गाइखेरनि माबा सिगाङाव जोङो गाइखेर फानैनि सिगाङाव जोंनियाव जौ फानोमोन। खुलुमबाय रायजोफोर, बिथांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाखिनाय जाबाय। रायजोफोर, आङो ससियेल मिडिया बड'लेण्ड निउसनि गेजेरजोंहाय मोनसे बर' हारिनि बाख्नायथाव हाबा मावनायखौहाय नुनो मोनदों। जौनि जायगायावहाय गाइखेर सेन्टार बानायदों बिथांमोना। लोगोसे 40टा न'खर 40टा न'खरा बे गाइखेर सेन्टारावहाय खामानि मावनानैहाय थांनानै थागासिनो दङ होननानै बुङो। आरो बै गाइखेर सेन्टारखौहाय बिथांमोना 2017निफ्राय 18 सिमावनो रेजिस्टार खालामनानै लाखानाय बेयो मोनसे गाइखेर दिहुनग्रा जायगा। आं जोबोद मोजां मोनदों बिथांमोननि बे दिहुननायनि थाखाय। दा बिथांमोना 1 लिटारनि अनगा बेनिखायनो फवासेनिफ्राय लानानै 5 लिटारसिमहालागै बिसोरो पेकेट बानायोब्ला मोजां। दा रायजो राजा नोंथांमोन, बिथांमोननि गामिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे दख्लाफारा गामियावहाय बे गाइखेर उद्दगखौ गाइखेर सेन्टारखौहाय बिसोरो बानायदों। दा बेजों लोगोसे ओरैनो फांफुं खामानि मोननै मानसिफ्राबो बे गाइखेर सेन्टारावहाय खामानि मावनो हादों। दा रायजो राजानि थाखायबो जोबोद मोजां। आरो गाइखेरखौ जोंनोहाय फुङावहाय साहा लोंनो थाखाय आरो आलासिफोरखौ सिबिनो थाखाय गाइखेर साहाखौहाय नांगौ जायो। दा बेफोरखौहाय जोङो थांब्रबबायनानैबो मोननो थाङा। आरो न'खरफ्रावबो जुदि मोसौ गायफोर गैयाब्ला अब्ला दखानफ्रावबो जोङो गाइखेरखौ मोननो गोब्राब जायो। बेनिखायनो आं सान्दों दानि बिटिआर गभर्नमेन्ट, प्रमद बर' सरकार, फेरेंगा बसुमतारी आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना जाहाथे बिटिआर एलेकायावहाय जोंनि बड'लेण्डआवहाय जेसेबांनाखि जिल्ला दङ, चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला। उदालगुरियावथ' दंखायोसैयानो, थेवबो उदालगुरियावबो आरोबाव बेनिफ्राय बांसिन जाहाथे गाइखेरखौ दिहुननानैहाय डिस्ट्रिबिउट खालामनो हानाय बायदि सारमोना एसे मदद होयोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं सानदों। दा जोंनि चिरां जिल्लायावबो जुदि बेबायदिनो गाइखेरनि मोनसे सेन्टार दिहुनोब्ला गाइखेरखौहाय पेकेट बानायनानै भेलिडेट खालामनानैहाय मोनसे डक्टरेट बेखौहाय नायबिजिरनायनि गेजेरजोंहाय बेसेबां दिनसिम गाइखेरा सोलिगोन आरो माब्लानिफ्राय बे गाइखेरा गावगोन बेखौहाय भेलिडेट होनानैहाय जुदि सेल खालामोब्ला जोबोद मोजां जागोन। आरो जाय दखानावहाय बे गाइखेर सेन्टारनि अनारा गाइखेरखौहाय हैदों, बेनिफ्राय जुदि गाइखेरा गाज्रि जायोब्ला लाबोफिननानैहाय बे गाइखेरखौ सोखावनानैहाय पनिर बानायनाय बा माबा मोनसे क्रिम बानायनायफ्राव बेयावहाय बाहायफैफिननो हानाय बेबायदि केपासिटि जुदि बानायनानै होयोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला बे सेन्टारा सासे बेक्तिनि थाखायल' नङा। बे मोनसे सेन्टारनि गेजेरजोंनो गोबां रायजो राजा ओरैनो फरायनानै थानाय फरायै मानसि बिथांमोनाबो खामानि मोनगोन। दा थिग बेबायदिनो गुबुन स्टेटआव जों फैनानै नायोब्ला जोङो जि जायगायाव आङो दङ, कर्नाटका, बेंगलर बायदि जायगायावहाय नै बेफोरबायदि पेकेटखौहाय बिथांमोना बानायनानैहाय गावनि स्टेटआवहाय डिस्ट्रिबिउट खालामो। गावबा गावनो लकेल सार्भिस बिसोरो गाइखेरखौहाय होयो। दा थिग बेबायदिनो जुदि जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि गाइखेर उद्दग बा गाइखेर दिहुनथाय बानायनानैहाय सेन्टार गायसननानै जुदि गावनि बर'फोरनोहाय सार्भिस खालामनानै होयोब्ला जोबोद मोजां। बेल' नङा, गोबांथार दङ। गाइखेरल' नङा रायजोफोर, गाइखेरनि अनगा आरोबाव गुबुन गुबुन राहा दङ। सरकारि साख्रिजोंल' जे थांनानै थागोन बे नङा। सरकारि साख्रिखौहाय गोरों गोराफ्राल'सो, एजुकेटेड मानसिफ्राल'सो मोनगोन। बेनिखायनो जायफ्रा रोङा, जायफ्रा मेट्रिक फेल जानानै थानाय, जायफ्रा मेट्रिक पासल' फरायनानै थादों, जायफ्रा
फरायाखै एसेबो रोङा बैसोर बायदि मानसिनि थाखायबो गाइखेर पेकेट खालामनाय आरो गाइखेर राननानै होनाय नैबेफोरबायदि खामानियावहाय सोनानै होनो हायो। बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे अदालगुरि दग्लाफारा जि जौनि जायगायावहाय गाइखेर सेन्टार बानायनानैहाय गावनि गामिखौहाय फोजौखांनो आगान सुरदों। बे मावनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। स' रायजोफोर खोनासंदो बिथांमोना मा फोरमायदों। गाइखेरनि माबा सिगाङाव जोङो गाइखेर फानैनि सिगाङाव जोंनियाव जौ फानोमोन। जौ फाननानै जोङो बिराद गाज्रि जाबायमोन गामिया। मालाय गामिजों जोङो नासयजाबायमोन, बुंजाबायमोन। गिबियावनो आं दिनैनि खौरांगिरिफोरखौ साबायखर बावो जोंखौ खबर लाफैनायनि थाखाय। जोंनि दलापारा डायरी फार्म कअपारेटिभ ससाइटिया 2012निफ्रायनो जोङो स्टार्ट खालामदोंमोन। बे समाव जोंहा 14 जनल' मेम्बारा। दायो जोङो फैयै फैयै जोङो 40 जन जाबाय आरो नैबे जोंहा थांनाय मासाव जोङो मोनसे AGMनि थ्रुयै जों 80 जन खालामनाय जोङो आखायाव लाबाय। थ' दिनै जोङो नुनो मोनदों जे जोंनि गाइखेरा दैलि जोङो दायो जोंनियाव 650 बिदि दैलि जोङो गाइखेर लिटार पार मोनो जोङो। थ' जोंनियाव दायो पिक पइन्टआथ' जोंनिया नै फैगासिनो दङ 1200 लिटार दैलि जों माबा खालामो प्रडिउस खालामो दैलि। थ' जोङो दायो पेकेजिं खालामखांबाय। बियो गासै माबायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो थांगोन। थ' जोङो बिनिफ्राय जाहा उइकलि बेसिसाव जोङो पेमेन्ट होयो। जोङो दिनै बुधबार प्रत्येक बुधबाराव जोङो पेमेन्ट गासिबो शेयार हल्डारफोरनो होनाय जायो। पार लिटार जोंनियाव जोङो बेयाव 55 करि जोङो होयो पेमेन्टखौ। दासिम मोनबेसे न'खरा फिसिदों? दिनैसिम जोंनियाव 40टा न'खरा फिसिनानै दङ बा बेजोंनो सोलिनानै दङ। जोङो सिगाङाव आबाद मावोमोन। आबाद मावबाबो जोङो आबादनि थ्रुयै जों जेबो खालामनो हायाखैमोन। दायो जोङो मोसौ फिसिनानै जों एसेबाबो जोंनि न'खरखौ जों सोलायहोनो हादों आरो जोंनि गामि ओनसोलखौबो जों सोलायहोनो हादों। सिगाङाव जोंनि गामिया एकदम मुगैजाथावनामोन बेलेग गामिफोरजों। दिनै जोंनि गामिया गाइखेरनि थ्रुयैनो मोनसे सिनाय जानाय जादों आरो सोलायनायखौ जों नुबोबाय थादों। फैगोन समाव आरो आङो सानदों जेनेबा आरो बहुद मोजाङै जों सोलायलांगोन होननानै आं आसा खालामो। खोनानो मोनदों जौ फानोमोन गोबां। औ, जोङो सिगाङाव जिथु गाइखेरनि माबा सिगाङाव जोङो गाइखेर फानैनि सिगाङाव जोंनियाव जौ फानोमोन। जौ फाननानै जोङो बिराद गाज्रि जाबायमोन गामिया। मालाय गामिजों जोङो नासयजाबायमोन, बुंजाबायमोन। थाङै थुङै जोङो लासैनो बे जौ फाननायखौ बन्द' खालामनानै माबोरै सोलायनो हागोन होननानै जोङो सिन्था खालामनायाव नैबे जिथु गाइखेरनि मुभमेन्टखौ जोङो लाबोदोंमोन आरो जोङो थारैनो दिनैसिम सोलायनायखौ नुबोबाय। आरो जाय न'खरा बेक्ति जिथु जौ फानोमोन, जौ लोंनाय, बियो दायो गैलियानो। जोंनियाव 98% जौ लोङै मानसिसो मोनजोबगोन। जौ लोंनाया जोंनियाव माने एकदम डायरियावबो जोंनियाव जायगा मोनखाया। आरो जोङो जेनेबा किसुमान राजुहुवा खामानियावबो जों जौनि माबाखौनो जों हाबा हुखा जों बन्द' खालामलांजोब्बाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो बे उन्दैफोरखौबो जोङो बेखौनो फोरोंलांगासिनो दङ, जाहाथे जौ निसानिफ्राय गोजान थानायखौ जोङो फोरोंलांगासिनो दङ।